नै भगबान आयु जादों नै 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 आयु नोगोद गिदिर आरो बिसोर देरसिन दंबावो ओइ साबखांहरगोन खिन्थु नै बिस्कुटखौ बोरै जायो नै हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि लेंगुवेज मेकार ब्लग इउटुब चेनेल बरायनाय थाबाय लोगोसे आंनि साफ्रोम नायगिरिफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ लोगोसे आंबो मोजाङैनो लोगोफोर दा आं मोनसे दायो गोमोथाव मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों आरो ना दा नोंथांमोना टाइटेल खालामनायखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ लोगोसे नै बे बिस्कुटखौ लादों आरो ना बिसोरनो होनो दा नोंथांमोना नायलांबाय थादो नै लोगोफोर नै बिथिंनो आरो ना नै बिथिङावनो दं दायो नैबे जायगायावनो दा थांनानै नायनोसै आरो ना नोंथांमोन देखायनोसै फैद' बिस्कुटआ बे जागोन ना बे बिस्कुटआ जागोन लादो न' बिसिदो बेयाव खासेव दङ आरो ना लोगोफोर बिराद गिदिर गिदिर खासेव दङ बेयाव दा फैगोन आरो ना बिस्कुट गारना होयोबानो जानो फैगोन बे बुरजाखा लोगोफोर नै बिस्कुटखौ बेखौ लाबोदों जोङो दा बिसिदो नै बयबो बेयाव नायनो फैयो आरो ना लोगोफोर माने बे खासेवखौ रावबो जानोबो हाया आरो हमना लांनोबो हाया जायनो जागोन जायनो हमगोन बे थैखायोनो जायगायावनो माने बे भगबाननिसोना आरो ना मन्दिराव इथिं दङ नै नै फैदों नै फैयो हा आरो नाफोरखौबो बेयाव मासेबो जानो हाया लोगोफोर बिनि नाखौ मासेबो जानो हाया रावबो खावनो हाया जायनो खावनानै जागोन बे थैखायोनो लोगोफोर माने भगबाननि आरो ना नै बैले मासे नै गिदिरथार नै गियो लोगोफोर खाथियाव थाबाला बांसिन गियो सयाबिनखौ बांसिन जायो लोगोफोर बिसोरो सयाबिन रौरि मासे गिदिरथार दंमोनलै खारबाय बिस्कुट गारना हो नाबो दङ नै हौनि मासे आरो हौरि फैलायदों नै आथिं अरजागोन नोङो खाबनो नै बिस्कुट हो बेनो बिस्कुट हो गिदिर हो डाঙर আছে না আৰু हा नै बे खारसिगोन नै बिराद गिदिर माखो नै हाबसोयोना नै खाथियाव फैबाला एसे दैया गोजौ फैनायबो दांनो हागौमोन ना हा समान जायो ने दैलाङाव लोगोफोर नैथिं दै देरबोला नैथिं मानि थाबायलाङोनो ओमफ्राय बेखौ हमनानै बेयाव दोनफैफिनो आरो ना बेखौथ' जानोबो हाखाया नालाय भगबाननि बुस्थु जायनो जागोन थैखानाय होनना सानना लाखा थैखायोबोनो आरो थारैनो नाबाबो बे फुख्रिनिफ्राय फुख्रिफोरखौबो नै साफा खालामनाय जायो नोगोद गुवार नै लोगोफोर फुख्रिया बा नोगोद गुवार खाव बिस्कुट बेसांनो फारि गारना हरगोन बेसांनो माने खारबोजोबो आरो ना बेयाव नामबो दंबावलायो नै मासे गिदिरथार नै बेखौ लेंहर नै बे सिदा फैथारदों बिथिंनो गार फैदों नै बा खर'ल' नुजाग्रोफावो नोगोद सालु नै गिदिरथार गार खाथियाव गारना हो नै फैबाय बेसेबां गोजाननिफ्राय गिदिरथार बिखुंखौ नायगौमोन बिखुंखौ नायगौमोन बिखुंखौ जमाथार नै मानै जाबायना बोरायथाय बेसेबां बोसोरनि बेबा खै बोसोरनि गोजामोन बेबा बोरायसिन ना गाखोनो हायाखै बेखायनोथ' बै मासेया देरसिनखाय माने गाखोनो हायाखै नैबेबायदि फाफ्लिफोरनि फारसे दैखांबावदोसो नैबे नै बेखौ नायगौमोन बिखुंखौ नोगोद गिदिर खर'आनो जि गिदिरखा नायथारगौमोन आं बेखौ मेलादि
হ্যাঁ ওইদিকেও আছে এদিকে বেশি থাকে না মধ্য আছে নাকি নামও বলে আছে কি কি নাম রাম ও রাম রাম जोब्बायबो दे हगारना ओइयाव दासबिनाव हगार नै लोगोफोर बिराद बायदि बायदि लाना फैयो आरोना बिसोरनो जाहोनो खासेवफोरनो ओमफ्राय नै डास्टबिनाव बेफोराव गारलांजोबनांगौ आरोना दाखोर दालाफोरखौ जाहोनायनि उनाव आरो हरैबो दङ लोगोफोरनो नै बेयाव माने गासैखौ माने खासेवनो जाहोनानै बेयाव गारना दोनलांनांगौ आरो माने जायगाखौ लेथ्रा खालामनाङा बेयाव नेग्राबो दं आरो रायग्राबो दं जानला माला जुदि खालामोबा रायजानोबो हागौ लोगोफोर दा लोगोफोर भिडिअखौ बारा गोबाव खालामला भिडिअआ बेखिनियानोसै दिनैनि बे सुंद' ब्लगखौनो होनांसिगोन मानो होनबोला बे जेखियानो जाया मानो लोगोफोर दा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालामनो दाबाव आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होथारदो लोगोफोर दा बेयो जाबाय सिंग्रि मोननायनि सिगां मोनसे सक मोननो गिदिरथार बे सेरावनो दं आरोना नैबेनो मन्दिर दाबो मन्दिर दङ दा बिथिंनो ससेल' फैनांगौ आरोना बे सेरावनो होनजायो नोंथांमोना फुख्रि नुबानो नुलांगोन आरो बैयाव गेटबो दंमोन नामा गेट गैला बे लोगोफोर बेखिनियानोसै बाय बाय